जोंनि न'खराव अबस्था बेबस्था गैयिनि थाखाय फिसाया मोनसे खामायनो थांदोंमोन। दिल्लीयाव खामानि मावनो थांनानै गावनि जिउखौ खोमानो गोनां जादों बर'नि फिसा जायख्लं बर'आ। थारैनो बर'नि गेजेराव न'खर सालायनो थाखाय गुबुन रायजोआव खामानि मावहैनाया जोबनो थाङाखै। लोगोसे मख'नो नांगोनदि बेबायदिनो न'खर सालायनो थाखाय रां आरजिनो थांनायाव जिउ गोमाहैनायनि अनजिमायाबो खम नंला। दिनै बिजनी मुखुमानि सिङाव थानाय बर' बाजार मावजिपारा गामिनि थागिबि बिजय बर' आरो जेमसुरि बर'नि सासेल' फिसाज्ला जायख्लं बर'आ दिल्लीयाव खामानि मावनो होनना ओंखारलांदोंमोन। नाथाय थावनिसिम सौहैनायनि सिगांनो जिउ गोमानांबाय जायख्लं बर'आ। नखरनि सुबुङा फोरमायनाय बादिब्ला बरलावगाव 3 नं हायनारि गामिनि समर बसुमतारी आरो जायख्लं बर' सानैजों थांदोंमोन। नाथाय ट्रेनाव जामुं जानायाव बिस मोनजाना थाल गैयि जादोंमोन, जायनि थाखाय ओंखारनांगौ स्टेशनाव ओंखारालासिनो गुबुनाव ओंखारदोंमोन आरो लामाजों फैबाय थानाय समाव गारिजों जाब्रथाय जाना समर बसुमतारीया आखाइ बायदोंमोन आरो आखाइ बायनायखौ हस्पिटालाव लांदोंमोन। बेयावनो हस्पिटालाव थानाय समाव बृहस्पतिबार मोनायाव ओंखाम जाखांना आखाइ सुनो थांनायाव गोमाना अखानायै शुक्रबार 13 अक्ट'बर खालि हस्पिटालनि केम्पासाव जायख्लं बर'नि गोथै सोलेरसो मोननो हायो। दा समर बसुमतारीया हस्पिटालावनो दं आरो जायख्लं बर'नि गोथै सोलेरखौ दिल्ली दखरा एबसु, बिजनी दखरा एबसु लोगोसे बर' बाजार दालाइ एबसु जयै दिल्लीनिफ्राय गुवाहाटीसिम गाबोन 15 अक्ट'बर खालि लाबोसिगोन आरो गुवाहाटीनिफ्राय न'सिम गामियारि समाजा लाबोसिगोन होनना फोरमायदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे न'खरनिफ्राय गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनाय जायख्लं बर' मुंनि लाइमोना गुबुन रायजोआव बोथोरै जिउ गोमादों। माबोरै जाया बे जाथाया मिथिनाय? ओरैनो जाथायाथ' जोबोद दुखुनांथाव खोनानानै जोंबो माने गोबां दुखु मोनदों आरो जेनेबा न'नि जोंबो बिदानि जोंबो फिसाला फंबायनि माने फिसाला बिफानि फंबायनि फिसाला जों ओमफ्राय खोनानानै गोबां दुखु मोनदों। जोंबो माने खबर गैलायामोन आरो मोजां जेनेबा खोन्थालायनाय जायाखै जोंजोंबो बारा मोजांनो थांनायखौ हाखु दाखु थांनाय जादों आरो जेनेबा ओमफ्राय थांनानै दा गाव हादाननि लोगो 3 नाम्बार हादाननि बे लोगोजों थांफादों जाहैबाय। थांफानानै दा गावसोर बोरै थांखो थांनानै 8 थारिखआव थांदों जाहैबाय आरो गावसोरो 8 थारिखआव थांबाय। थांनानै दाना बिदिनो थाङै माने होजोंथ' टाइमा एसे देर दिनसो लायो नालाय सहैनायाव हजोंहाय। बे 1.5 दिनसो टाइमावहाय माने ओंखामबोथ' उखैयो जाहैबाय माबा मोनसे जानो थाखाय बिसोर ट्रेनावहाय माबा मोनसे जादों जानांगौ आरोखि। बिनि थाखायनो बिसोरो माने एसे फाग्ला बायदि निसा बुस्थु मोनजादों जाहैबाय। निसा बुस्थु मोनजानानै फाग्ला बायदि बिदिनो एसे जादों मानसिफ्रा बिदिनो गिग्रा संखिग्रा बिदि जादों जाहैबाय मानसिफ्रा। ओमफ्राय बिनि उनावहाय माने बिदि जाबाय नालाय अबेबा स्टेसनावनो बिसोर ओंखारहैबाय जाहैबाय आरो डाइरेक्ट जायगायाव दिल्लीयाव सहैयाखिसै बिसोरो। दिल्लीयाव सहैयावनो माने अबेबा ससे लामायावनो थाद'नानै ओंखारलांनानै थाहैबाय आरो। ओमफ्राय बिनिफ्रायनो दा बिदिनो संखिलाबायग्रा जाबाय नालाय मानसिफ्रा गिनानै बिदिनो सासेया बे हादाननिया बियो माबायाव बासावनो बारसोमदों जाहैबाय हारसिंनो थैनोसै होननानै आंखौ फुथारनो नागिरदों मादों बिदिनो जानला मानला बुंलाबायग्रा जाबाय मानसिफ्रा। ओमफ्राय बिदि जाबाय नालाय उनावहाय एक्सिडेन्ट जानानै बेखौ हस्पिटालाव लांबाय निउ दिल्ली हस्पिटालाव अनसारि नोगोर ना मामोन। ओमफ्राय बेयाव लांनानै दा बिदि लांबाय नालाय लांनानै गाव बे माने हुस मोननानै बे मानसिया हादाननिया हुस मोननानै बियो बिजिनाव फन हरनो रोंदों जाहैबाय। बे बिजिया फन हरनानै मोजां कन्टेक्ट लालायनानै रायज्लायनानै गावसिनि बिहावा हजोंहाय दंहैखायो नालाय दिल्लीयाव। ओमफ्राय बियो फैनानै खबर लाफैदोंमोन जाहैबाय आरो। बे खबर लाफैनायावहाय मानसिखौबो लोगो मोनबाय आरोखि ज'नो लोगो मोनजोब्बाय हस्पिटालाव। ओमफ्राय लोगो मोननानै हस्पिटालाव लोगो मोननानै आरो ओमफ्राय दाना बिदिनो ओंखाम जाखांबाय माखांबाय बिदिनो 9थासो टाइम जाबायमोन आरो मोनानि। ओमफ्राय 9थासो टाइमाव बिसोरो आखाइ सुनो होननानै बाहेरायाव ओंखारलांदों जाहैबाय आरो जायख्लं बर'आ। ओरैनो नामखौ बब्राबो होनोमोन न'आवहाय ओरैनो। ओमफ्राय ओमफ्राय बिदिनो दाना आखाइ सुनो होननानै थांनायाव 9थासो टाइमावहाय थांबाय बिदिनो नागिरबाबो मोनाखिसै मानसिखौ। हस्पिटालावनो गोमाबाय आरो। ओमफ्राय नागिरबाबो मोनाखिसै बिदिनो मोनासै आरो नागिरबाबो। ओमफ्राय नागिरबाबो मोनाखिसै नालाय
अखानायैहाय बिदिनो बिसोरो बुंबाय जोंनि सिगाङावथ' खोन्थाहरासै गावसोरो न'नि मानसिया होजोंनिया थानाय गायख्राया जोंनि सिगाङाव जेबो फोरमायहरासै ओमफ्राय अखानायै फुङावहाय फन हरबाय जोङो फन हरनायाव गैलालै मानसियानो गोमाबायसो होनना बुंबाय हाब गोमाबाय माबोरै गोमाखो नोंसोरजों थानायालाय होनना बुंबाय जों ओमफ्राय गोमाबाय नालाय ओमफ्राय बिदिनो फन हरै हरै जोंबो गोसोखौ मोजां मोनासै दुखु मोनबाय बिरादनो माबोरै बिदि जाखो माखो होननानै बिराद सानबाय जोंबो मोनायाव फन हरनायाव जोङो मोनबाय होनलायनायखाय जेनेबा गोसोखौ गोजोन मोनबायमोन जोंबो न'खरनि हिसाबै जोंबो बाय बाहागिनि फिसाला गरिब गोजा गासिबो थाखा फैसा गैयि मोननाया मा अबस्थायाव मोनो मोननाया दा गावखौ गोथै सहआवसो मोननाय जादों आरो जेनेबा हस्पिटाल औ सिङाव ना हस्पिटालावनो बारजुमनाय बायदि जादों जाहैबाय आरो मोनानि 11थासोआवनो बारजुमदों होनना बुंदों आरो सिकिउरिटि गार्डआ नुदों जाहैबाय आरो ओमफ्राय बेखौ पुलिसफ्रा लांनानै पस्टमर्टम खालामनो थाखाय माबादों जाहैबाय आरो ओमफ्राय उनावहाय 10थासो जायख्लंजों 11थासो रायज्लायनो मोनदोंमोन नामा जायख्लंजों बिमाया रायज्लायनो मोनदोंनो मा होनना बुङो मोनायाव बिदिनो 7थासो 8थासो टाइमाव रायज्लायनो मोनदों जाहैबाय आरो बेसो मिथिसिगोन आयंसो औ मोजाङानो एसे मोजां रायज्लायदों आरो होमबाबो आला गलामोन आरोखि मानसिया माने रायज्लायनो मोनदोंबाबो एसे आला गला उल्थां फाल्थां बोनायनि बेब'स्थाया ओरैनो जोङो रायज्लायदोंमोन एबसुजोंबो ओमफ्राय एबसुआबो एसे मदद होदों जेनेबा गोबां मददआनो होदों दा जों जोंनिफ्राय दिल्लीनिफ्राय गुवाहाटिसिम लाबोनायखौ एबसुआनो बानगोन होनना बुंदोंमोन आरो फ्लाइटजों लाबोगोन होनना बुंदोंमोन ओमफ्राय बिनि उनावहाय नोंसोर न'निफ्राय जेनेबा गुवाहाटिनिफ्राय न'सिम लाबोनायखौ नोंसोर मेनेज खालामदो होनना बुंदोंमोन आरो दे जागोन दे जेबो नङा जों एसेबाबो दाहार दुहार लानाबाबो मेनेज खालामसै बाय बागि एसे एनै खांलायनानै होनना बुंदोंमोन आरो ओमफ्राय हायो बायदिबा होननानै ओमफ्राय दा थाखा फैसाबो गैया न'खराव दा खर्म खुंनोबो बुहुद झामेला जानानै दङ थाखा फैसा गैया नालाय न'खरावनो बिदिनि थाखायनो उफाय गैया माथो खालामनो बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार ग्रेन्ड i10 नियस i20 N-Line अरा भेरना आल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि र'ड